खुलुमबाय लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय लोगोसे नोंथांमोनखौ आंनि भिडिअबो बरायहरबाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर जुदि नोंथांमोना बेफोरबायदिनो सापर्ट खालामलाङोबा मोजां भिडिअ गोदान भिडिअ लाबोबाय थानो हादों लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै ना मा होनो लोगोफोर थुदो इखौ लोंनो ना इयाव दं माथो गारास माबासो ओइ मा बेयाव ए बेयावसो खोन्था सरनो आं र' लायनो आंबो गाबला बेयाव र' आयौ आं थाबायनाया गुफुं होजोबलायबाय आयौ दंबावोलायो नै थाम्फै बारसोमलायबाय दंबावोसो नै र' माथो खालामनांगौ बेखौलाय एखे जाया होमबा सोदेरना लोंनाया थब दंलायो हेपि निउ इयारनि जोंहा र' लोंनो नागिरदों ओइ हेपि निउ इयारलायनो मागोनि मागो होननो नागिरदोंमोन आङो गन्थं गैला नै इल' बावबाय देलाय New Year. New Year. मोनाबा मोजां नङालै एसे मोजां नुगोन आं बैग्रि गोथां सोरा आयौ मानो मोनामनांगौ गोजां बोथोराव टुरिजिमाव ओइ सानाव मानसि जा मोजां नुगौमोन नै दारि सारनि मबाइलाव ओमफ्राय एसे मोथाव साफासिन आरो हाथाया नै माबायदि नै आयै एन्जरनि ज' नै नायथारनांगौ आदै उरलै नै सिख्लाफोराबो बेरायनो फैदों नै मोनाब्लिनि टुरिजिमाव सिख्लाफोर बेरायनो फैदों नै मोनाब्लि स्माइल मोजां दोना भिडिअ माबा खालामजोबदाहाय हौवानि सेन्देल गानना आंसो गाननो मोजां मोनो हौवानि सेन्देल टुरिजिमाव बेरायनो फैदों लोगोफोर बिदि जाबानो नुयो मोनानायखाय बारा मोजां नुवासैलै एसे गोजौआवसो बिबाराबो बैग्रि माखाया मोनाखैलै दाबो एसे मोजां बारनानै दं आयौ इयाव माइसो दोनहैबाय हनै न' सिङाव माइसो दोनहैबाय रुम सिङाव लंथंजोगा फैफिनबाय नै सल'आ लंथं मरदानजुग खानो फैनायानो मा नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलाव मा बुंनो सानदों देलाय एसे बुंना होलाय माबा मोनसे बुंना होदोब्रा दे बुंनाय
ने आंनि YouTube चेनेलाव नों मा बुंनो गोसो देलाय माबा मोनसे बुंना होलाय दे बुंनायानो जाहैबाय ओरैनो बाल आंनि बिमोन आंनि YouTube चेनेलखौ नोंथांमोना दे साबस्क्राइब खालाम दे नोंथाङा मा बुंनो सानो दे फ्रायान आंनि YouTube चेनेलाव नोंथाङा मा बुंनो सानदों देलाय बुंलाय YouTube चेनेलखौ देलाय बुंलाय Ani channelku. Unnaनै like खालामनानै बिलाइखौ थुनानै बेयाव थां साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय होन अन्नानै आनि चेनेलखौ होनदो अन्नानै आनि चेनेलखौ देब्रा मबाइलखौ दोनथ' दा होन दे दा दे होनदो दे आनि सोरांसिनि YouTube चेनेलखौ नोंथांमोना बयबो सापर्ट खालामना हो साबस्क्राइब खालामना हो दे थेंक इउ लोगोफोर दे फोरोंलायनांगौ नोंलाय नों मा बुंगोन हेलौ होन हाय लोगोफोर होन हाय होननाय होन हाय देबा अबाव थांनो आइदि नै मालाय सिख्लाफोरा हिनजावसो नुगादों फोथाखौलाय मानो फुनखो नोंलाय हो जिमाय फोथाखौ मालाबा सेना फुननो खोनाबाखौनो सोलिखो फोथाया नोंलाय उरास नों मा बुंगोन हेलौ होन ओरैनो टाइम पास जोंहा मा खालामनो जेबो गोजानावबो बेरायहैनो रोङा जेरावबो थांनो रोङा खाथि खालायावनो थालाबायनानै भिडिअ बानायलाबायाबा हा मा होनदों जों जेबो गोजानाव बेरायहैनो रोङालै ना जाम्बिफोरसो भिडिअ लानोनो मोजां जायगाफ्रावनो थांनो रोङाबा आरो दंबावो जुमाय लोंनायनि नोंथांमोना दसे सम नेनानै थाथ'बानो जाबाय दा दसे उनाव नुगासिनो जोङो खानाबो दङ फिसा खाना दं जोंहा अमा बेदरजों दहायनि आखा थानाय बिबाराबो माथो बिबारानो गैला जि मोजां बारोमोन मा जाखोसै बेलाय जंब्रा नांजोब्बाय नै बिबारानो जि साफा नुदों मबाइला बारा दामिनिबो नंखाया नालाय साइजबो नुखाया ने मबाइलाबो साइजबासो जायगाखौबो साइज नुयो जोङो बेखौ दहाय सानावनो लोंनो होनानै लानायमोन ओमफ्राय दासो मोनलोंबाय जों मोनानानैसो दहाय आलासि फैनानै लोंनो मोनाखै जोंहा ओमफ्राय दा लागायफिनसै नै है माबा जायो नामा बेखौ जानांगौ नै एसे लोगोफोर मागोनि गोथां इसेबांल' लोंथारगोन लायदोब्रा प्रायनालाय मारै खायलें खुलें साक्कोम लायदों माथो दे मारै मोनोमोनलाय ओरै मा होनांगौथाय जेबो गैया दिनैनि भिडिअआ इन्टारेस्टबो जानो हानाय लोगोखौ नायलांबाय थाबानो जाबाय नायलांबासो बुजिगोनलाय दा लोंनायखौनो बिदिनो लायदो एबारहाय नै बिखा बिथैजों लोंलायनोसै सब गाइसमोन जोङो दा अमा बेबुजों रिजों बिखा बिथै लोगोनिजों जानो नागिरलायबाय नोंथांमोना नायलांबाय थाबायानो जाबाय भिडिअखौ ना मा होनो लोगोफोर